दा बियो 22 बोसोराव आगान सुरबाय बोसोरथामनि उनाव बियो 25 बोसोर एबा सिलभार जुबली जानोसै दा बड'लेण्ड ओनसोलनि आनसलिक राजनैतिक दल हिसाबै बेनो सबसे गागि एबा पुराना मोनसे रायजो राजाजों फोथायजानाय मोजां मोनजानाय बरायजानाय बजबजानाय राजखान्थि आफाद एबा पलिटिकल पार्टी हिसाबै बेनो आसामाव दिनै एजिपि आसाम गण परिषदा पुरानासिन आनसलिक राजनैतिक दल हिसाबै दङ किन्तु बिटिसिआव बिनि प्रभाब गैया बिटिसिआव जोंनिया बिपिएफ हिसाबैनो प्रभाब दङ दा गोदोनि खोथाफोरखौ बे इलेक्शननि समाव जों एसे एसे रायखांनांगौ जायो गोसोखांलायनांगौ जायो गोदो प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम पिटिसि होननाय राजखान्थि हान्जाखौ दा एसे रोमै हयथ' जों बयबो गोसोआव दङ दा पिटिसिनि बै समावहाय हाइस्ट खेबसेनो एमएलए साबैसे देरहाफेरामोन माने 6-7 जननि बारा खेबसेनो देरहाफेरनाय जोंहा रेकर्ड गैयामोन पिटिसिनि दिनाव बेनि उनावहाय 1991 आव जोङो सिडली समष्टिनिफ्राय मानव गेदेर किरेन बरगयारी बिदा गेदेरखौ जोङो एमएलए हिसाबै मोनदों बे समावहाय जेसेबां जोंनि माहारियारि संग्रामि आफादफोर दंमोन ज' जाजोबनानै जोङो इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट हिसाबै जोङो गायसनदोंमोन बे समावहाय जोंनि बे ओनसोलनिफ्राय 9 जन प्रथम खेबसेयैनो एमएलए देरहालांदों आरो बै समावहाय जोंनि सत्येन्द्रनाथ ब्रह्म चौधुरी मानगोनां बिथांखौ जोङो लकसभानि एमपि हिसाबै जों मोननो हादों दा बेनि उनावहाय बिदिनो 7 जन 6 जन 8 जन बिदियावनो थाबथादों नाथाय बिपिएफ राजखान्थि हान्जा दानानै 2006 सनाव नोंथांमोन आइ आफा रायजो राजाया आंखौ जेब्ला बे सिडली समष्टिनिफ्राय आशीर्बाद होनानै देरहाहोयो बे समावहाय जोङो बिपिएफ हिसाबै 10 जन 2006 सनाव जोङो 10 जन देरहाफेरदों मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै 2011 आव जोङो 11 जन देरहादों 2016 आव जोङो 12 जन देरहादों माने 12 जनानो मोनसे पार्टी हिसाबै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बेनो हाइस्ट रेकर्ड 12 जन खेबसेनो जों देरहानो हादों दा दिनै फैयै बिटिसि ओनसोलाव थांनाय जि रिडेलिमिटेसन जानाय समष्टिखौ जे दास्लायफिनबाय बेवहाय गासै जोंहा बे समष्टि दास्लायनायाव जोङो 15था एमएलए 15 जन एमएलए सिटखौ जोङो बिटिसिनि सिङाव थख' मोननो हाबाय आं दसे उनाव रायलायगोन दे दा बे खोथाखौनो जोङो एसे बयबो रासिन गुरुत्व हो दा बेलासियावबाबो जायो खारन जोंहा जेसेबां प्रतिनिधि रायजो राजानि जानानै जों जेलानो थान्दै एबा एसेम्ब्लियाव एबा पार्लियामेन्टआव जेसेबां जोङो थान्दै दैथायहरनो हागोन एमएलए एमपि दैथायहरनो हागोन जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि राजखान्थियारि गोहोआ गोरासिन जागोन दा बेखायनो नैबे एसेम्ब्लि इलेक्शना 9 तारिखआव जाखांनायनि उनाव मेनि 4 तारिखआव जेला भट गणना काउन्टिं जागोन 8 तारिखसोनि गेजेरावनो गभर्नमेन्टआ दाजागोन मेनि 8 तारिखसोनि गेजेरावनो दा गभर्नमेन्टआ जेला दाखांबाय बिनि उनावनो आसामनि 126टा एसेम्ब्लि सिट आरो 14टा लकसभा सिटआ बे बारायसिगोन दाख्लैनि जि रिडेलिमिटेसन जादों जोङो ओरैहाय सोलाय सोल' जायाखै होनबा जेन'बा जोंना बांगालदबाया बङाइगावमोन दांथल थिलापारा हाजोगुदि चिलगाव सरायखनसा जोंनि काजलगामि निलिबारि रौमारि तुलसि जरासिम बियो जोंनिया बङाइगावमोन दा देग्लाय प्रथम बै जोंबो आंबो आंनि भटखौ आंनो होनानै लानो मोनामोन खारन आं बङाइगाव समष्टिनिसो भटारमोन समष्टिया ओजोंहाय सिडली जाहैबाय एबाराव जोंबो माने खासे 40,000नि एसे बारा जोङो बङाइगावनिफ्राय सिडलीयाव देग्लाय जों भट होगोन दा आरोबाव जि डेलिमिटेसन फैगासिनो दं बेवहाय आरो सोलाय सोल' जाबावगोन मानो होनोब्ला एबाराव समष्टिया बारायगोन बे मथा मथि 126आ थाङै 180 निफ्राय 190 बा 200 सिमहालागै थांगोन टटेल आसामनि जोंनि पपुलेसना बेसेबां दा 3 कोटी 40 लाख 3 कोटी 40 लाखब्ला
बियो जुदि 90 जन जायो 190 जन जुदि एमएलए सिटखौ बानायो होमब्ला जोंनि दा बड'लेण्डनि सिङाव जों बेसेबां जनसंख्या दं सुबुं सानखो दं जों गासै 38 लाख 38 लाख जोंहा दिनैहाय बड'लेण्डनि सिङाव जनसंख्या दं दा टटेलखौ जों जुदि रानो माने 190टा सिटखौ जुदि जोङो रानोब्लानो जों नुयो मथा मथि 25 निफ्राय 30टा जोंहा बड'लेण्ड ओनसोलाव एमएलए मोननांगौ ओमफ्राय 38 लाख हिसाबै जोङो खमैनो 7 मोननांगौ एमपिआ दा जोंना क'क्राझाराल' थख' दरं आरो उदालगुरिया खावसे बिटिसिनि बाहेरायाव खावसेल' जोंहा बिटिसिनि सिङाव होमब्ला जोङो मोनफ्राब्लाबो खमैनो सानैखौ जोंहा मोनखागोन सानै एमपि 25 निफ्राय 30 जन एमएलए थानाय बे बड'लेण्ड ओनसोला काउन्सिल मालाय मा जानो बिनि जे पलिटिकेल भेलु बिनि राजखान्थियारि जे बिनि जे मुल्य बे जोबोद गोरा जागोन आरो 2029 आव इलेक्शना जाफिनगोन वान नेशन वान इलेक्शन होननाया बे जानो थांगासिनो दं एमपिआथ' जाखागोन दा बे समावहाय जोंहा समष्टि निर्धारना जोबोब्ला समष्टिफ्रा जोंहा बारायोब्ला होमबा जों 2029 आवनो जों गोजा सानै जों एमपि दिल्लीयाव दैथायहरनो हागोन आरो बे समाव एमएलएआबो जाफायोब्ला 25 खौनो हमबाय आङो 25 नि बिथोराव खमसे खम जोङो 22-23 जन बिपिएफ एबा नांगोल हिसाबै दिसपुराव जोंहा थांनांगौ दैथायहरनांगौ होमब्ला दिसपुराव गभर्नमेन्ट दानायनि बेलायाव पलिसि मेटारनि बेलायाव बे 22-23 जन एमएलएखौ गारनानै सोर बेलाय सोलिनो हागोन आरो बाध्य जागोन दा गतिके स्टेप बाय स्टेप राजनैतिक भाबै जेखौ संग्रामनि खोथा बुंलांदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेनो दिनैनि संग्रामा आथिंजों आखाइजों सिखाजों रुवाजों जाला गतिके खोब टेक्टफुलै खायदाजों राजनैतिक भाबै जोंनि गोहोखौ बारायनानै जोंनि मोननांगौ जिखिनि जोंनि दाबि दावा मोननांगौ जोंनि प्राप्य अधिकार राइट्स मोनथाय बेखौ जोंहा सेनानै लानांगौ एबा मावफुंनानै लानांगौ बेबायदि मोनसे स्टेप बाय स्टेप जिनिसा थांदों एनडिए एलायन्स एबा बिजेपि एजिपि बिपिएफ बुजाफरा खालामनानै इलेक्शन गेलेनाया देग्लायनो प्रथम नङा जों एसे गोसोखांहरफिन 2016 आव बिजेपिनि नेतृत्वआव जि एनडिए एबा मित्रजोट जोंथ' गभर्नमेन्ट दाखांबायना 2016 आव जेनेबा आङो लास्ट टार्माव आङो मन्थ्रि जाहैबाय दा गतिके दिनैनि जोंनि जे मित्रजोट एबा एलायन्स बे बिजेपिजों बेयो गोदान नङा थ' नोंखायनो बेवहाय जोंनि ओनसोलाव थानाय माइनरिटि रायजो राजाफोर बा बिभिन्न जाति भाषा धर्मनि जेसेबां जोंनि सुबुं सानखो दं एबा रायजो राजा दङ बेखौ जोंहा गिनांगौ जेबो बाथ्रा गैया खारन 2016 आव जोङो बिजेपिजों ज' दिसपुराव गभर्नमेन्ट दानानै बेवहायथ' जेबो खुथि जायाखै जथेस्थ' उन्नयननि खामानिखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बै समावहाय बिटिसिनि चिफमोन जोङो 12 जन थाहैबाय ओजोंहाय एमपि थाबाय बै समावहाय जोंहा सानै रायजो सभा आरो लक सभा मोनसे ग्रोम ग्रोम मोनसे परिबेसाव जोंनि राजनितिखौ जोङो लांनो हादोंमोन दा गतिके बे जिनिसखौनो जों लासै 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 दिनैहाय आरो मोनफिननायनि एबा खालामफिननांगौनि सम फैदों बे हिसाबै जोंहा सोरबा आलदा जुदा माने गुबुन गुबुन पार्टियाव थानानै जोंनि जि शक्ति बेखौ दुर्बल खालामनो प्रयोजन गैला बे खोथाखौ जों बयबो बुजिलायनांगौ आरो दिनैहाय बियो आसाम एसेम्ब्लिनिसो इलेक्शन बिटिसि आवथ' बिपिएफआ हाग्रामा सरकाराथ' नोङो 2000 माबासिम थाहैबायना माने 30 सिम थाहैबाय बोसोरबा दंथारो दा जोंनि ओनसोलनि मोननाय इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि मामि बेथ' बांसिन बिटिसि गभर्नमेन्टआ मावो जोंनि लामा बान्दो दंग बिटिसि गभर्नमेन्टआनो मावो हा हुनि खामानियाबो बिटिसि गभर्नमेन्टआनो मावो दा बे रोखोमै मोनसे जोंहा जिहेतु मजबुत गभर्नमेन्ट थाखाबाय दा गतिके बेखौ जोङो होआब्ला सोर जाया गभर्नमेन्ट गैया गभर्नमेन्टबो दानो हाया बेबायदि राजखान्थि हान्जा सोरबा इउपिपिएल सोरबा कंग्रेस सोरबा निर्दलीयफोरखौ जोंहा होनानै जोंनि मुल्यबान भटखौ जों मानो लस खालामो खोथाया बे इउपिपिएलखौ बिजेपि दानि मुख्यमन्त्रि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मायाबो अनदोंमोन बोरै अनदों जोंथ' बेखौ मिथिगौ थांनाय 2021 आव जि बिटिसि गभर्नमेन्ट दादों इउपिपिएलनि नाम्बारा बेसेबांमोन 12 जनल'सो
21 जनावसो नों गभर्नमेन्ट दानो हागोन 12 जनावथ' नों दानो हाया बिजेपिया जथेस्थ' समर्थन होनानै बोसोरबा बेखौ खुंनायनि दे बिटिआर सुक्ति ओरै खालामबाय जेब्ला बेखौ खुंनायनि थाखाय बिसोरनो अपरचुनिटि खेबसे सुबिदा होनाय जाथों होननानै खालामदों दा जि आशीर्बाद होबाय सहाय खालामबाय बे बोसोरबायाव इउपिपिएलनि जोंहा प्रमद बर' सरकारनि जि पारफरमेन्स बिनि जि मावनाय दांनाय रायजो राजाफोरनि समस्या समाधान खालामनाय बियो दिनैहाय फेल फ्लप जायनि थाखाय 12 जननि जायगायाव फैयै फैयै 7 जन जायनि थाखाय बिजेपिया आशीर्बाद होदोंब्लाबो समर्थन होदोंब्लाबो बे जिथु जाग्रा नंला जाखाला नंखायनो दिनैहाय इउपिपिएलआ हारसिङै थख' बोलो होसोमनानै दिनैहाय इलेक्सन गेलेनो बाध्य जादों माने मोनसे राजखान्थि हान्जाया जेन'बा बिपिएफ जोङो बिटिसि गभर्नमेन्ट सालायजेननायाव खेबसेयैनो खेबथाम देरहायाखै होनबा खेबथाम बिटिसिआव लागातार हाग्रामा सरकार जादों बिपिएफ सरकार जादों 15 बोसोर दिनै खेबसेयावनो इउपिपिएलआ मानो रायजो राजाजों जोगार जाखो एबा बिजेपि बायदि मोनसे राष्ट्रीय राजनैतिक दलजोंबो बिथांमोना दिनैहाय नारगार जाबाय बे अद्भुत खोथा जाथावै घटना बे खमसे खम खेबनैथ' सालायनो मोननांगौमोन खेबनैथ' सालायनो हानांगौमोन हागौमोन जुदि प्रतिश्रुति कमिटमेन्ट जिखिनि रायजो राजानो खोथा होदोंमोन बुंदोंमोन गिदिर गिदिर मिशननि खोथा गेदेर गेदेर आसनिनि खोथा बेफोर खामानिखौ मोनसेबो मावनो हायाखिसै आरो बरन्स जिखिनि दङ बिटिसि हिसाबै जोंहा जि पावार दंमोन बे पावारखौ डिमाइज खमायलांहोनाय एबा खोमोरनाय बे बाथ्राखौ बयबो दिनै नुदों बारे बारे जेला प्रमद बर'आ आंखौ लोगो हमनानै इउपिपिएलआव फैदो होननानै जेला लोगो हमजेनो बे लोगो हमजेननाय समावहाय आङो बुंदों बिभिन्न खोथा रायलायदों बेजों लोगोसे आं बांसिनै सिरियास आं कुइसन खालामदोंमोन बे मोनखानाय 16था डिपार्टमेन्टखौ मानो हरखो फंबाय नोङो बेथ' गोरलैयैनो सोरबा बिटिसिखौ अननायजों सोरनिबा अननायजों जोंथ' मोनाखै बेखौथ' रायजो राजानि बिखानि थैखौ दै खालामनानै हाजार हाजार मुंख्लंनि जिउनि बिनिमयावसो बे बिटिसिखौ जों सोरजिदों बे सोरनिबा अननायाव मोनाखै आरो जोङो दा जिखिनि बाखि हमनानै लादो डिपार्टमेन्ट जे हम जुडिसियारि फाइनान्स जोंनोथ' मोनबा दिनै नांगौ गाबोननो नांगौ खोथा बिदि नङा होमबा खिन्थु नों मोनखानायखौ नों जुदि हरोब्ला बिनि ओंथिया ओरैबो जायो जे नोंसोरो सालायनो हाया क्षमता गैया केपासिटि गैया बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिटिसिखौ सालायनायनि गोहो गैया एबा केपासिटि गैया बिदिबो प्रमान जायो जेला आङो प्रश्न खालामो बेवहाय बियो मा उत्तर होबाय गोदानबो जाहैबाय बे अफिसारफोर इएमफोरनि कारापसनखौ जोंहा केन्डिडेटआ फैबाय जोंहा मानव गेदेर जोंनि बिजाथि दानि बड'लेण्डनि इएम बिथाङा सौफैबाय दान्दिसे उनाव बिथांनि मूल्यबान बिबुंथिखौ जों खोनासंदिनि आंनिया फ्राय जोबनायाव फैबाय जे प्रमद बर'खौ लोगो मोनजेननायाव आं सोंनाय खोथाखौ आं खोन्थाबाय थादों जे 16था डिपार्टमेन्टखौ मानो हरफिना बेवहाय बेखौनो बे बुंबाय जे अफिसारफोर आरो इएमफोरनि कारापसन आरो गोदानबो जाहैबाय नोंखायनो बेखौ बिदि खालामनाय जादों आं अबाक मोनबाय आंनि प्रश्नआ रायजो राजानिनो प्रश्न खारन जों बयबो बेवहाय मोनसे गोसोआव सोंनाय फैदों मा जाखो जोंनो नांबावगौसो जोङो मोनखानायखौ मानो हरखो दा बे जि उत्तर होदों रिप्लाइ जि होदों बे रिप्लाइआ सत्यता एबा सঠিक जादों नामा बे प्रश्ननि उत्तरा बिदि जायो नामा दा घटना जाहैबाय बेवहायनो प्रमान जादों जे सालायनो हाया केपासिटि गैया रोंगौथि गैया नोंखायनो बे 16था डिपार्टमेन्टखौ हरदों जाय लेन्ड बड'लेण्ड
हानि थाखायनो जोङो जुग जुग संग्राम खालामबोबाय सोमावसारबोबाय बे लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ आरोबाव दिसपुराव हरफिन जायो नामा माराथ' भुल दा बिनि मास मोनसेनि उनावहाय काउन्सिलाव डिसिसन लानानै लाबोफिननाया दा गतिके मावनो हाया प्रतिश्रुति होयो आरो मोनसे भबिष्यत परिकल्पना गैया बेखायनो दिनैहाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ बयबो दिनै नागारदों बे जोंनि चिरांनिल' नङा दाख्लै बाक्सायाव उदालगुरियाव माजबाटआव आं जिखिनि केम्पेइन खालामनानै बेरायनानै नुबाय इउपिपिएलआ प्रमद बर'आ गावनो निजे देरहाया खुनु देरहानो चान्स गैया बाहाय बिजेपि थाहैबाय बिश्वजित दैमारि बिपिएफआ बाहाय समर्थन होबाय दा प्रमद बर'आ प्रेसिडेन्टआ गावनो देरहायाब्ला आंनि नुनायाव बे 15टा सिटआव सासेबो इउपिपिएलआ एबाराव एमएलए देरहाया खुनु देरहानायनि चान्स गैया होमबा जेला जेनबाय सासेबो देरहाला इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबै जोब्बायबो बियार थाला अबस्थाया बिदि जेखि जादोला जों बयबो बुजिजोबखाबाय देरहानाय जेननायनि हिसाबखौ सिडली चिरां समष्टि हिसाबै बारा हिसाब निकास खालामलायनांला जों जि नुबाय खारन साब्रै एमसिएलए बहाय देरहाखानानै दं मोनब्रै एमसिएलए समष्टिजों सिडली चिरां एमएलए समष्टि 19 नम्बर दा जेरावबो जोंहा काजलगावआवथ' गावनो स्वयं एमखा सोनाबहा जोंहा चिराङाव मानगोनां सुकुर सिंह मुसाहारि बिथां थाहैबाय साहा खाम्फा बरगयारि थाबाय आरो साहा निसिमाव जोंहा जेम्स बसुमतारी थाबाय दा थांनाय बिटिसिआव जिखिनि भट मोनदों बेथ' दंखायोआनो आरो एबाराव जिखिनि बांदों नै बाहायबो दिनैहाय बेसेबां 40-50 जनसो दिनैहाय जइन जागोन होमबा आरो बांबावबाय बिपिएफनि भटआ दा नोंखायनो जोङो जाहाथे हाइस्ट मार्जिनाव देरहाहोनो हायो नैबे खोथाखौसो जोङो बांसिन गोसो होनो प्रयोजन जादों दा 30,000नि बारा मार्जिनाव जोंहा पानिराम ब्रह्म बिथांखौ देरहाहोनांगौ आरो बिथाङा बिराद हाइस्ट मार्जिन लानानै देरहायोब्ला अट'मेटिक जोंहा दिसपुराव जिरायनायनि थाखाय मन्थ्रिनि चेयार जोंहा मोनहैनांगौ खोथाया बिदि नङा होमबा ओंखायनो हाइस्ट मार्जिन होनायनि थाखाय सिन्था खालामदो सासे सानै जोंहा बुजिनायाव एसे आगुं फासन जाबाय थादोंब्ला लाजिनाय उसुबिदा मोननायनि खोथा नङा बयबो फै जयैनो खारन बे इलेक्सनजों भबिष्यत जोङो 50 बोसोरनि थाखाय बे समष्टि निर्धारणा जागोन बोसोरबा बोसोरे कन्स्टिटुएन्सिया मालाबाबो डिलिमिटेसन जाया एबाराव जि जागोन बे 50 बोसोरनि थाखाय जागोन होमबा जोंनि भबिष्यतआ 50 बोसोर जोङो बेखौ जोंनो दानानै लानांगौ बे बिराद सिरियास एसे एनै मोननाय मोनैया सोरबा आवगाय मोनगोन सोरबा उन मोनगोन बेखौ लानानै जों बांद्राय हमथाबाय थानो नाङा आरो जोंहा हाग्रामा गभर्नमेन्ट बिटिसिआव बोसोरबा थाखाथारबाय गतिके एबाराव बै माखासे गिदिर भबिष्यत जोंनि जाथि समाज रायजो जोंनि बड'लेण्डखौ समायनासिन दाफुंनायनि थाखाय जि परिकल्पना आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जिखिनि मोनबा गेरेन्टि होदों बिनि बारा आरो गोबां आसनि दिनैहाय बे मास मोनब्रै मोनबायावनो गोबां माखासे फान्डिं आसनि दिनै लाबोबाय आरो दिसपुराव गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो डाबल जिखिनि खोथा होनदों बिनि अनेक गुन हाजार हाजार कौटि जोङो मोनबोगोन जोंनि लामा बान्दो दंग' जौगानाय स्कुल कलेज हस्पिटाल जों साबसिन मावनानै लानो हागोन बेखिनिखौनो खावलायनानै बुंनानै नांगोलनि सावगारियाव 9 तारिखआव बिराद मोजाङै बयबो गोसो होसारनानै भटखौ होनानै जोङो 4 तारिखआव जों जाहाथे बयबो मोजां रंजानो हायो बे 125 कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्ट जेखौ दावराव जाबाय थादों दा बेखौ बुंनानै इउपिपिएलआ भट आसा खालामदों बे 125 एमेन्डमेन्टआव जेबो गैया बे एमेन्डमेन्टजों बिटिसिआ बिराद पावार बिराद हाजार हाजार कौटि डाइरेक्ट फान्डिं फैगोन होननाय जेबो गैया खालि मोननैसोल' जिनिस बहाय संयोजन दङ बेयो जाहैबाय भिसिडिसिआ इलेक्सन जाया खारन 6 सिडुल नालाय बहाय पन्चायती राज बेबस्था थाया नैबेखौल' इलेक्सन खालामनायनि बेबस्था खालामनो नागिरदों नैबे 125 एमेन्डमेन्टआव बे बिटिसिनिया बेल' मोनसे दं ओमफ्रायथ' बे एन्टि डिफेक्सनल' बे सासेयानो एमएलएबो जानो हायो इएमबो जानो हायो एमसिएलएबो जानो हायो बिदि जारलाबायसिनो गैया होमबा खिन्थु प्रमद बर'आ बेथ' देरहाखाया बायसान्स देरहाफ्लाङोब्ला एमएलएबो आरो एमपिबो जानो हाया माबा मोनसेखौ बे रिजाइन होनांगोन
नैबेफोर अफिस अफ प्रफिट नैबेखौ बहाय एबाराव काउन्सिलावबो एप्लाइ खालामसिगोन बै एमेन्डमेन्टआव बेफोरसो दं ओमफ्राय एन्टि डिफेक्शना जाहैबाय सोरबाया कंग्रेसआव देरहाबाय गामोननो गोसो जानानै बिजेपियाव बारबाय बिदि बारनो हाया दा काउन्सिलाव जोंनिया बिदि आइन गैया ओंखायनो देरहाखांनानै ओरै बारला बुरला जायो थांनाय बाराव जे 17 जनाव 6 जन बिपिएफनि एमसिएलएफ्रा इउपिपिएलआव थाङाखै होनबा उननि पार्टआव बै एन्टि डिफेक्शन ल' जेब्ला काउन्सिलाव एप्लाइ जागोन होमब्ला बिदि बारलाबायनो हानाय नङा नै बेफोरसो दं एमेन्डमेन्टआव बाखि बिराद पावार बिराद थाखा फैसा बहाय जेबो गैया आरो बियो बे बिलआ माने 2019आवनो बियो रायजो सभायाव दाखिल जादों बिटिआर सुक्तिया 2020नि 27 जानुवारियाव बोसोरसे सिगां दाखिल जादों दा जेखौ दाबि खालामबाय थादों जों सुक्ति खालामबाय जों सुक्ति खालामनाय मथे संबिधानखौ संशोधन खालामनानै बिटिआर नाम ओरै खालामनो नागिरदों होननाया बे एखेबारे थगायनाय गावसोर बुजियाखै ना मा गावसोर थगायजायो रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरो बियो बोसोरसे सिगां रायजो सभायाव बिलआ दाखिल जादों बे समावहाय जोंनि नखर बिफाननि मन्थ्रिया मानब गेदेर राजनाथ सिंह दानि डिफेन्स मिनिस्टार खोथाया बिसोर बहाय जेबो गैया बेखौनो दल दामनानै मा बुंदों 125 एमेन्डमेन्टआ फैयोब्ला हाग्रामा बिटिसि काउन्सिला बायबाय गोदान इउपिपिएल जोंनो जाफिनसिगोन बेखौ सोर बुंदों आं दाख्लै मबाइलाव नुदों जोंहा रन्जित बसुमतारी आवगायनि इएम केरेंगा दा गाव बुजिना बुजिया आंथ' बुजिला जों बुजिला बेखौ माने भट मोननो बुंफ्लायोब्ला मालाय एथ' गाज्रिसिम बुंफ्लायो नामा बेथ' गाज्रि जादोंना जोंनि आइ आफा रायजो राजाखौ जायफोर मिथिबाय रोंबाय राबाय सैथो खोथा नंगौ खोथा आइननि खोथाखौ जों मोजां बुङा होमबा मानो थगायनांगौ दा बेखौथ' सासे सानै नोंबो सानफ्लांगोन दा बे 28 जन मोननाय एबसलुट मेजरिटि होनो बेखौ सोर गभर्नमेन्टखौ सिफायनो हानांगौ जाखो नोंनि हाइकर्ट सुप्रिम कर्टआवबो हाया बे बोसोरबानि थाखाय बे देरहाखानाय रायजो राजानि भटजों देरहानाय डेम'क्रेसियाव भटआ बयनिख्रुइ देरसिन गोहो बे भटजों देरहानाय गभर्नमेन्टआ मालाबाबो बेखौ सिफायनो हाया आरो बिदि बुंलानायजों आइ आफा रायजो राजा रावबो गेलेनो नाङा आरो गेलेखायाबो बुजिजोबखाथारबाय बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबथों